हुंग्रिंनि नैबे डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोर जानायखाय हाई स्कुलनि फोथाराव फंनैसोब्लाबो सेरावनो जोंहा BPF नि अफिस दं। बे अफिस सेरावनो जोङो जोंनि चिरां दुवार ब्लक कमिटि MCLA मोनफ्रोमबो प्राइमारिनि वार्कार्सफोरखौ लानानै जोङो जोंनि राजनितिनि सम्पर्के सावरायनो थाखाय बे मेलखौ लिंनाय जादों। राजनितिकआव विभिन्न राजनिति दल दङ हिसाबै खौसे जाथारनांगौ होननायथ' गैया। नाथाय नोङो आङो जायखि राजनिति दलाव थाया मानो बयहाबो जुदि ओनसोलनि सिन्था खालामनानै खामानि मावो, गावनि हारिनि सिन्था खालामनानै जुदि खामानि मावो, अब्लानो जोंनि खामानिनि दारैनो रेजाल्टआ बे खौसेथिनि रेजाल्ट मोनहैगोन। जोङो बेसिकेलि फैगौ इलेक्शनखौ बेस खालामनानै दा गामि गामि प्राइमारि ब्लक मोबिलाइजेशन प्रग्राम जों लादों। UPPL आरो BTC सरकारा ओनसोलनि जौगानायनि नामावहाय दा मा खालामगासिनो दङ, परिबर्तननि नामावहाय मा खालामगासिनो दङ, BTC ओनसोलनि जौगानायनि जि रां थाखा फैसा, बे थाखा फैसाखौ UPPL नेताफ्रा BTC आव माबोरैहाय कारापसन खालामगासिनो दङ, ओनसोलाव खुनु धरनि दासिमबो सरकारि आसनि जायाखै, बेफोर खोथाखौनो जोङो रायजो राजाफोरनो खोन्थागासिनो दङ, रायज्लायगासिनो दङ। आं नोंथांनावनो सोंनि, नोंथांमोना जार्नालिस्ट रिपर्टार गामि गामि हाबो, जेरावबो थाङो, बयजोंबो सावरायलायो, जोंनिफ्राय नोंथांमोनहानो बांसिन निश्चय नलेज थागोन, इनफरमेशन दं नोंथांमोनाव जे बबे जायगायाव UPPL गभर्नमेन्टआ दासिम बेसेबां थांखो समा 2020 आव सरकार दादों, दिनै 2022 सेप्तेम्बर लास्ट, दिनैनि दिनसिमाव बबाहाय LP स्कुल गंसे लुखो, बबाहाय कालभार्ट गंसे बानायखो, बबाहाय हेल्थ साब सेन्टार बानायखो, अबाव मा बानायखो, नोंथांमोननि दारैनो आं मिथिनो लुबैयो। रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता, सोरबा मानियो सोरबा मानिया, बे आलादा खोथा, खिन्थु रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता, बेखौ जों बयबो मानियो, मानिनांगोन, मानिनाया मोजां। दा बे नेताया जेल जादों, बिथांखौ लाइफ सेन्टेन्स होदों, बिथांनि लाइफ सेन्टेन्सनि पिरियडआ टाइमा जोब्बाय हिसाबै बिथाङा जेलनिफ्राय गबोनांगौ, बेनो जोङो बयबो नेगासिनो दंमोन, लुबैदोंमोन। खिन्थु आनफर्चुनेटलि गभर्नमेन्टआ बिथांखौ मोनोब्ला आरोबाव बांसिन हेरेसमेन्ट होनो उद्देश्य लानानै दिनै आरो माखासे नंबां जाबां केस बसायनानै बिथांखौ सोनानै दोनफिनदों। जोङो बर' हारिया जयैनो, नों जिखि पार्टियाव थाया मानो, नों जिखि मावा मानो, जयैनो बयबो अपिनियन क्रिएट खालामनांगौ जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ। आरो बे खेत्रआव नों जिखि पार्टियाव थाया मानो, NDP कमिउनिटि बिथांमोननि दैदेनगिरि, नोङो नेता जानो हागौ, नोङो दासिमबो अबावबा नेता जायाखै जानो हागौ, सोरबा राजनिति दलाव दङ जानो हागौ, सोरबा राजनिति दलाव हाबाखैबो जानो हागौ, बिथांमोनहा दिनै ज' जानानै गावसिनि नेता रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननायनि जिखुनु आदब खायदा आरो हाबाफारि बिथांमोना लानांगौ। थांनाय इलेक्शनाव न'खर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन, गोबां कमिटमेन्ट होदों, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन होननानै बुंदों, हा गैयिफोरनो हा राननानै होगोन होननानै बुंदों, ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाखौबो अनाथ ट्राइबेलफ्राबो फाननो हागोन होननानै बुंदों, न'खर साख्रि होगोन होननाया जोबोद मोजां खोथामोन, आरो बेनि थाखायनो बयबो गावनि फिसाफोरखौ साख्रि मोनगोन साननानै भट होनानै बिथांमोनखौ दिनै सरकार दाहोदों। खिन्थु 2020 निफ्राय 2022 दिनै जोबनोसै, बिथांमोना दासिमबो 4 ग्रेड साख्रि सासेनोबो होनो हायाखै। दुखुनांथाव खोथाया बेसो। आरो जों जेसेबां मिथिगौ तथ्य हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ 4 ग्रेड 3 ग्रेड गासिबो साख्रिखौ सेन्ट्रेलाइज आसाम गभर्नमेन्टआ होसिगोन होननानै 2021 सनावनो पार्सनेल
डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो मोनसे मेसेज हरदों नट हरदों जे बिटिसिआव जेसेबां 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि दङ बेनि डिटेल्सखौ हरनांगौ आसाम गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्टनि थाखाय सेन्ट्रेलाइज सिलेक्सन खालामगोन होननानै बेखौ हरखादों आरो बे हिसाबै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो लिरहरदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआ गासैबो डिपार्टमेन्टनि हेडफोरनिफ्राय डिटेलखौ लानानै आसाम गभर्नमेन्टआव हरखाबाय आरो बे हिसाबैनो आसाम गभर्नमेन्टआ दा दाख्लै क'क्राझाराव आरो बेनि उनाव थुक्राझाराव बहाबा इन्टारभिउबो लिंबाय दा बेखौ नुनानै जोङो बयबो मिथिबाय जे बिटिसि सरकारहा 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होनायनि क्षमताखौबो फोजोबनानै लाबाय आसाम गभर्नमेन्टआ बेखौ लांफिनबाय अब्ला दिनै इउपिपिएलनि नेताफ्रा दाखालि आं बुंनायनि उनावहाय रनजित बसुमतारी बिथाङा उत्तर होदों जे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो 2100 जन 1100 जन साख्रि बिथांमोना होगोन आरो गरसेबो फैसा होनाङा बिब्दि बुंदों दा जोङो नेगासिनो दङ गाबोननि उनावनो अक्ट'बर गोग्लैगोन बिथांमोना दासिमबो एडभार्टाइजमेन्ट होनायखौ जों नुवाखै इन्टारभिउ जागोन होननानै जों आसा खालामो आरो बेनि थाखाय मोनसे सिलेक्सन बर्ड सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ बिथांमोना डिजल्भ खालामबाय आरो सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड दाबाय होननानै जों मिथिगौ खिन्थु आनफर्चुनेटलि खुनु बर्ड एबा कमिसननि चेयारमेना वार्किं अफिसारा जाया जिखुनु बर्ड जिखुनु कमिसननि चेयारमेनफ्रा जायो बायह्रानि नन वार्किं नन अफिसियेल मानसियासो जायो खिन्थु दुखुनांथाव खोथाया जाहैबाय बिथांमोन दानाय सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डनि चेयारमेना बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिसो आरो सेक्रेटारिफ्रासो मेम्बार बेवहाय खुनु पाब्लिक गैया इभेन इलेक्टेड मेम्बारफ्राबो मेम्बारानो नङा अब्ला साख्रिखौ सोर सिलेक्ट खालामगोन अफिसारफ्रासो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया आरो बे बिटिसिनि सेक्रेटारिफ्रासो सिलेक्सन जायोब्लाबो इन्टारभिउ जायोब्लाबो बिथांमोनासो सिलेक्ट खालामगोन आरो बे रुल्सआवनो लिरना दङनो बिटिसिआव ट्राइबेलफ्रा साख्रिखौ मोनगोन आसामनि बायदि 10%ल' नोंथांमोनहा रिपर्टार दानि इउपिपिएलनि नेताफोरनाव नोंथांमोनहा सों बे खोथाया नंगौना नङा माबानि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डनि रुल्सआव ट्राइबेलफोरनो बिटिसिआव 10%ल' साख्रि होनाय जागोन होननाय खोथाखौ बिथांमोनहा बोरै मानिनानै लाखो मेगा लेन्ड मेला बेनि दारै बिथांमोनहा मा खालामनो नागिरदों मिन्थिया बिथांनि स्टेटमेन्टखौ आं खोनासंबाय जुदि सोरबा सरकारि हा दङ सरकारि हाखौ नियादि खालामनायनि जुदि बेबस्था खालामो थाखा फैसा गैयिनि थाखाय सोरबा गावनि बिमा बिफाया थैनानै थांबाय फिसालाया गावनि नामाव नामजारि खालामनानै लानो हायाखै बेखौ बिना फैसायै नामजारि खालामनानै होनो बे मेलाखौ जुदि खालामदों अब्ला जोबोद मोजां हाग्रायाव हाबनाय जोंनि हा गैयै आदिबासि मानसिफोर बर' मानसिफोर राजबंसि मानसिफोर नेपालि मानसिफोर बिथांमोननो आयेनगत भाबै 2006 सननि भारतनि जि हाग्रानि हाखौ फरेस्ट ट्राइबेल आरो फरेस्ट डिलार्सफोरनो होनायनि जि आयेन बानायदों बिनि आधाराव जुदि होयो बिनि थाखाय जुदि मेला बानायदों जोबोद मोजां खिन्थु जों खोनानाय बायदि एखमब्ला थाखा फैसा लानानै बबेबा हाखौ सोरनोबा होनाय आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि आयेन आसाम गभर्नमेन्टनि हानि सायाव जि आयेन दङ बेफोरखौ मोजाङै सालिजारि खालायाब्लानो सोरबा अफिसारजों सोरबा जोंनि मोजां सिन्था खालायै मानसिफोरनि गियानजों जुदि खामानि मावो अब्ला जोङो गल जागोन